le hambai logri man obono je dofan bagai je kunu borok kaisi ja prisek ka kai aro sang khancha khai joton logri tabu kobama borok suni man daily wo simi khanani abo kisen kokda जों जेकुनु जिनिसनो बोखाबाय खाबाय या फैसा खालायनो हानाय जों आबानो साक्सेस जाखायो दिनै आरो थांखाय तामुंनाय तामा मानाय नि बर' गोबां सोंनि मान आनि अबनो आनि जे साइमा माने आनि जे बुजि माने अबनो आरो कायसा हिमि नों थाङै निनि दफनो बागै आरो थाङै फुनुंनानै आबो कायसा सिम्बल जों जे जत कुसु खाइनाय क्या चिन बर सिलाय पाथर बतैनाय लाथा बतैनाय क्या आबा हाय खाइ राजनीति खाइबो जों रिजनल पलिटिकल पार्टी खाइबो जों जत कुसु खाइनाय क्या खाइमन बिसिङाव जों माया कासपन माया जों तिनि सिनि तिथिया जिसि मानखा आबा हाय सबा खाइ आबा हाय खाइ सबा खाइनो जों चिगो फाना मानखा बाय ताबु जेसिनि कतर चबा ताबु सिनि हानो जों बायके फिरगै मानाय फातार हानि इलिगेल माइग्रेंट फायै अ हानो नायखा अ सिनि कालचारनो सखामाका सिनि कक थाइनो सखामाका सिनि हुकुम सखामाका ताबुल जों बायके बासि सिनाय आबो कायसे सिनि जत तिब्रासन बखाव आबो कायसे वान सुमनि आबो कायसे सुमु तिनि अम कायसे या प्रिसेमन काबो कायसे सिम्बल कायसे फुनुका जे जों तामक खायना ना सिनि हाना माना हिकाय आहायबो खायनाय क्या आहाके हिमिबो खायनाय क्या हिमान बिसिंतिबो जों जुदि साक्सेस निया गासिनि थनानै ताइ जों तामक खायके जों साक्सेस जों मानाय अब कायसे सिम्बल अ सिम्बल का कायसे निनि नाहारमानि जों केबनो नासिलमा करि जों केबनो जलिमा करि तमके जों पीसफुल वे के हाबजामा थुतै जों बाहायके सिना हानो कायसे फिरु मानाय कारण जों साइमानो सिन बर आयन नारो पाकिस्तान बांलादेश नो ग्रुपो अ जागा फायै सिना हावो सिना हादो आपाया apa grupo sin borok ajarawo maya momta tongma bagai baksa borono tui kharka baksa borono samurka aba hai khai tirba hawo habraka sebabo bonugo je tabuk rajbari wo thaka khai lugu ajaga mukti tongo salamjak je फातन बरफ खाइ तंगो चिन बरफ गाकै तिरु खलायै बरनो खारि तनो माइचारि तनो आसु जर्त चिन माया ममता तंगो आ माया ममता खाइ फाता हान बरनो जों किसा चुबा माने आबला चिन ताम अपराध आबला जों ताम पाप खाइया दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया बो चिनि तिरपा हाबाय मानजुफ्रु बो समाय पग्रमा तंगो समाय खाइमा तंगो तिरपा हाने तिरपा सारनो कोनो समय जों साजुका तंगला बनो कालचार बनो हुकुम मुकुमु ताइ बनो हारनो जों प्रोटेक्ट खाइनाय गैसो किन्तु तिनि जों भारत हाबे माजुमान करे तिनि भारत जोंनो प्रोटेक्ट खाइया खाइनो बागैनो तिनि अ याप्रि सेजां अ याप्रि सेमाने उनखा कायसा हाजिम साजा सिम्बल अ सिम्बल बायसे सिनि कक तुम रहमान सिरिं ताका तिनि डेभिड वरसिं अबा कि किना चेनखा अबा के बिस नाखा अब कायसा दिल्लीओ कक तुम रहमासे नाहादै जों गारि बायबो फाइमा खुमु फ्लाइटबाबो फाइमा खुमु केन्दु थांखा जिनि कत रकम थांखा जत पुलिस लाराबो थाङैसै दना पयनो खाइके दिल्लीओ एदा हायबो सिरिं खानो जाय आ खर खानो जागे बागैनो ताबो आहाके हिमै थाङो बदा खर खानाया आबो कायसा सिम्बल आबो कायसा परनो लामा फुनुमाने नाहादे जों गुसु जर्ते कखौ गाबन बागैनो दिनै साथा खालायो दिनै पार्लियामेन्ट तिनटा कन्स्टिट्युसन फाइजाका कायसा जिबिफोर
कमिटि खालायजाका सेकेंड हंगाखाय देबार कमिशन जीबीफोरनो कमिशन 1951 खालायजाका सेकेंड हंगाखाय 1961 देबार कमिशन खालायजाका अब yang 1997 हंगाखाय इंद्रजित गुप्तानि कमिटि खालायजाका सामने बागै दिनबा हाबो इलीगल जे फाइमाने अब बाहाय रिपोर्ट ना बागै हंगा जों लुखा रिपोर्ट माने दिनबा हाबो भरोसा पानो टाइट तनन जागा खरिखा कारण दिनबा सारा आसका माइनरिटी के माइक्रो शूटिंग थाका बरौना जों प्रोटेक्ट खायना नांनाय सिसाव केताबो बर कुल खय हंगा तिनि दिनबा हाबो तामनो बागै तिनि पॉलिटिकली बहुत इम्पोर्टेंट साइमानो कारण तिनि फ्री ट्रेड जे ट्रेड या जे पावरफुल कंट्री नानि दिगि कंट्री नॉर्थ ईस्ट बेला की इम्पोर्टेंट नॉर्थ ईस्ट विश्व को तब इम्पोर्टेंट का त्रिपुरा कारण त्रिपुरा का कॉरिडोर त्रिपुरा असल मेन गेट और गेट की हाफ के वो पूरा एशियन कंट्री वो बिनी नेटवर्क पाई बिनी ट्रेड भी मानाय आज आगा खाजा थांतनि चिनि त्रिपुरा साबो जों तेब कमन नाय हासे कमन टंका तिनि चिनि फरेस्ट लैंड कमामा हा तंगमानि आ फरेस्ट जागा रो करिबे क्या केदा जागा मिया फायो तिनि फायो बरफ नाय पाइबे जागा केनु तिनि गवर्नमेंट ऑफ पताम है गवर्नमेंट ऑफ इंडिया ताम खाय तंग ए आबरो न थाङै साना बाङै न तिनि ताको देबि बरासि ओ याफ्रि मासेका गाबन बागे ओ याफ्रि सेमन का काइसे सिंबल ओ सिंबल का बेलाय थे पटर बो ओ सिंबल का सिले पाथर बा सिकिरु सान होया जिनि खगे बो सान होया निनि राजनीति खायु हने राजनीति नि पॉइंट हनि बो खलाया हमखाय पूरा त्रिपुरा दफानि ओ हाने बागे काइसे सिंबल आं हिमु दिनर फाइनाय आन बुसु दुखो नोंनो वानसो नायसिन ओ हिमानि जे बुसुक जे बरमुनु सिनि सम्भावत सम्भाव तामनो बागे दिने आखिनि मा फाइकना आबनो नों वानसो छेदे गवर्नमेंट ऑफ इंडिया ए आबो जुदिनो बं थानो वानसो मान फुरि गाखाय जुदिनो बरो त्रिपुरा सारावनो दं खायनो बागैनो बन फाइसल लाबो गबर त्रिपुरा साराव दं खायना गाका जों त्रिपुरा ताम खायना ना जों बासिना बागै सिनि अटर जों साबा खायनो बो सियार मारतो फाय ए आबो से आसन दिनै आं मानो कम कथाल मुसुङो अमन का काइसे सिम्बल ता वानसु जे सक्सेस जोंनाय जोंनिया आबो उल बक्से ताका पुइला जों माइ काइना सका बुफा काइना सका बथे मानो सका जों काइना ना हगना नांगौ आ हगो जों काइना लागे ए आबो चिट काइसे लाहार